बोसोरनि गेजेरावनो बिदि बुंदोंमोन माबा बिसिना उल्था दिनै थगायनानैसो जाबाय बिमा माहारिनिफ्राय नोंबो सासे बिमा ना मादै जानानै उन्दुनानै थाबाय थानांगोन नोंलाय आथिङा लोगसा जादों हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आरोबाव आंनि बिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय नोंसोर भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय हब्रा बुंग्रा सासे यूट्यूबार गेरेमसा बसुमतारीनि भिडिअ बियो थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो दिनैहाय अनिल मोसाहारिनि आरो रबार्ट अन्जु दैमारि बिथांमोननि माखासे भिडिअखौ लानानैहाय दिनै इउपिपिएलखौहाय बदनाम होनायखौ जों नुनो मोनदों स' लोगोफोर बे भिडिअखौहाय नोंथांमोननो आं हगारनानै होनाय जासिगोन नोंसोर भिडिअखौ नायलांदो बोसोरनि गेजेरावनो बिदि बुंदोंमोन माबा बिसिना उल्था दिनै थगायनानैसो जाबाय बिमा माहारिनिफ्राय नोंबो सासे बिमा ना मादै नंगौथ' आरो गाहाम जायाखै बियो दा बेखौ नोङो रायजोफोरनो खोन्थानांगौ हायोबा मिटिं खालामदो माबा केसो जोंहाथ' बिदि बिगुर बिसिनांगौ बिदिखौ जागोन दे खोनाबाय मा जानानै उन्दुनानै थाबाय थानांगोन नोंलाय आथिङा लोगसा जादों माबा फैसाफोरानो गोदाव सोराव जाजोब्बाय नालाय गासै फैसाखौलाय सोरथो लांनायमोन माबा उनिल लांनायमोन अनिल सोर निर्बां सुबानि नामाथाय मानसिया अनिल खैजिमा उनिल खैजिमा बिएलटिनि औ आरो आंनिबो नङामोन फैसायाबो आदैनिसोमोन जोंहा आदैनि आदैमुआबो अनोमोन आरो बिस्रा फिसाजो फिसाज्लाफोराबो आंखौ आब' होननानै अनोमोन दा आरो लासिं सिं जाबाय आरो आंहा दा फैसाखौनो हरना माया फनबो रिसिभ खालामला गैया आरो दायो फनबो हमा दा बेथ' इउपिपिएलनि मानसिसो दा प्रमद बर'खौ नों माबाफोर बुंनो सानो नामा बुंनो साननाय माने साहायज'फोरखौलाय मोनबालाय आं लागौमोन नै आथिङानो थाबायनो हाया मादै बिजुलि ना माने आं नोंजों मोनसे खोथासो रायलायनो नागिरदोंमोन मादै मोनसे खोथा रायलायनो फन हरदोंमोन आं मामोन बिबा बे दाखालिहाय आं माबायावहाय फेसबुकआव नुलाबायदों फेसबुकआव नुलाबायदों माने नोंनि बे सोरबा माथो फैसा थगायनानै जादों होनलाय खोनायाखै आं नोंखौ मादै माथो सोरबा फैसा थगायनानै जादों होनलाय इउपिपिएलनि माबा आंनि नङा आदैनिसो मारै थगायनानै जादों खोन्थाहरसाय आदैनिसो ओंखायनोथ' मारै जायामोन बे माबा खामानि होगोन माबा होगोन होननानै माबा खालामदोंमोन आरो बियो बुंदोंमोन खामानि होगोन होननानै मा नाममोन बेनालाय खामानि होनग्राना मा नाममोन बेफोरखौ बारहोदोलै दरखार गैला बेफोरखौ नामायबाय थानो मोनखाला इयो नङा मोननाय मोनि जास्ट माने रायलायदोंसो मादै मानो मोना जानो मोजां जुदि गिनायबो मोनलायलाङो आंथ' बहुद खस्थ'आव गोलैना दोङो दायो ओमफ्राय माबा हनै गन्दगल जाजानो गियोलै आं 50,000 आरो सोरखौ गिदों नोंलाय स्किम होगोन होननानै 50,000 थगायनानै जादों आंथ' दुखिया मानसि माहानिफ्राय मोननो होननानै बिदि बुङो आं बिदिखौ गाहाम मोना होनना बुं हामा मोनो होनना बुं दा बे खिबौ अर लागोन बियो गाबोननो हैगोन बियो फैसा बिदि होनद्राय नाङामोन आरो बे गेरेमसा जिथुनिखि इउटुबार गेरेमसा बसुमतारी जे बिथांमोना बेबायदि खालामनाया जघन्य खामानि जादों जे बिथांमोना बेबायदि सावलुन बावलुन बेबायदि कल रेकर्डिं खालामनानै सासे जाम्बि मानसिखौ बाय फर्स खालामनानै बिदि माबानाया जोबोद गोरोन्थि जादों आरो बिथांमोना बेबायदि खामानिखौ आरो जिन्दगि दामावथों मानो होनबा समाजा गुबुंले जायो आं दिनै आब' बिजुलिखौ बुंगोन आरो आं निमाहाथ' आं होखागोन थारमाने बिदि जाम्बि मानसिखौ बिदि बाय फर्स माने सिगां बेयाव माबा दङ रबेटनि साल दं बेयाव रबेटआ बेखौ फोरोंफैदों बेथ' बेमारि मानसिखौ आं गाज्रि जादों आरो नङाबाथ' जेबो गाज्रि गैयामोन बिथाङा आंखौ सुथुर हिसाबै लादों आरो बै दिननिफ्रायनो आंखौ बियो सुथुर हिसाबै लायो बिथाङाथ' आंजों रायलायनांगौमोन आंजों रायलायाखै आंखौसो बुहुत गाज्रि बियो बदनाम खालामदों जे खामानि मावाखै फैसा बख'ना जादों इउपिपिएलनि
दा सरकारनि माबा फायखानानि फैसा बख'ना जादों माबा जादों होनना बहुद माबा बदनाम होदों आंखौ आरटिआइ मारिथों आरटिआइ मारिना आं बबेयाव मा माबादों आंखौ हम आंथ' बिथांखौ आरटिआइ मारिनानै दोनदों दा बिथांखौ आं कर्टआव केस होनो हायो बिथाङाबो थिग बिदिनो आंखौ खालाम बबेयाव फैसा जादों बेखिनियानो आरो बिथांनि सायाव आंहा बुंनो गोनां गैया खारन बिथाङा जाम्बि मानसि गामिनि जाम्बि मानसि आरो बे थिख'खौ बे जायगायाव थाफैनाय बेयाव चान्स लानानै बिथाङा बेखौ ट्रेनिं होनानै बिथांखौ बिदि बुंहोनाया गोरोन्थि जादों आं बेखौ मिथियो आरो बिथाङा बारे बारे बुंदों मबाइलाव बै जे गेरेमसा बसुमतारी इउटुबार बिथाङा बारे बारे बाय फर्स खालामदों बेयाव बुंदों बे आब' बिजुलिया बुंदों आं टाइम मोनाखैमोन आं बै समावनो आं लोगो लोगोनो आं बेखौ प्रमान होनो हायोमोन खिन्थु बिथांमोना ओरैबायदि आंखौ खस्थ' होदों आं बे निउसखौ थाखा जानायनि बदनाम मोननाय निउसखौ मोननाय लोगो लोगोनो आं खर' गरम जानानै मा खालामगोन मा खामा थाखा जानाय होननानै नैबे आब' बिजुलिखौ बिथां रबार्ट नार्जारिया फाव फान्दायनानै बुंहोदों सोर रबार्ट नार्जारिया सोर रबार्ट नार्जारिया धनस्रि समस्तिनि एक्स MCLA बेनिफ्राय आङो ओरैबायदि अधर्ज जानानै आङो माब्रै बिसाराव लांनो हागोन आङो लोगो लोगो गुवाहाटियाव लिगेल एडभाइजार लोगो हमनानै आङो बिनि बिसय आं एडभाइस लाबाय जे बिथाङा बुंबाय लिगेल एडभाइजारा बेखौ सार्भार क्राइमाव नेशनेल सार्भार क्राइमाव बेखौ अनलाइन बेखौ रेजिस्टार खालामनांगौ बिनि उनाव कर्टआवबो मोनसे रेजिस्टार खालामनांगोन होननानै बिदि खालामनायाव आंहा बे साननैसो टाइमा ओरैनो बारग'लांबाय बेनिफ्राय आं दिनै देवबार समाव रायजोफोरखौ लोगो मोनगोन होननानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गामब्रा बेखौ लोगो हमनानै आं स्पष्ट खालामनो नागिरदों जे आं जे बिनिफ्राय थाखा लांनाया नंखाय बेखौ आं दिनै बुंनो फैदों आरो नंखाय नोंबा नोंसोरो सोंगोन दा मानसि दङ आरो गुमै दङ स्पष्ट जागोन रबिरा बुंनो होनायखायनो बुंदों बे सिरि सिरि आंखौ माबा खालामबायना ओंखायनो आं बुंनो गोनां जाबाय माबा रबिरा माबाबाय बुंनो होबाय थाबाय ओमफ्राय आं बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो रायजो राजाफोरा नोंथांमोना आंखौ खेमा होदो आं गिखादोंमोन आं पापखौ गियो होननानै बुंदोंमोन बिसोर आंखौ ब्रा ब्रा आंखौ बिदि बिसिनाव थानायखौनो आंथ' बिदि भिडिअबो रोङा आं मबाइल गिदिरखौनो दांनोबो रोङा आं दिनैसिम आं दांफेराखैबो आं बिसिनावनो मास मोननै जासिगोन आं गास्रायाखै आं गोलैना दङ आंखौ बिदि खालामफैदों बिपदआव आंखौ खोख्लैहोदों आं एसेबां खस्थ' आं फिसौला सासे फिसियो फरायनो होदों क्लास 9आव आंहा मान सन्मान गैला बे रबिरानो आंखौ बिदि खालामबाय दिनै आं बेखौनो बुंनानै रायजो राजानिफ्राय आं खेमा बिदों आं उमेलखौबो आं खेमा बिबाय उमेलनिफ्राय आं खेमा बिबाय आं बेफोरखौथ' आं मिथिया खारन आं न'आवनो थाया आं जिहेतु खामानियाव थाङो आं मिथियाबो मिथिया आरो जोंहा प्रुफबो गैया होदों ना मादों आं बेफोरखौ मिथिया आंबो गैयामोन न'आवबो खिन्थु बे खोथाया माबोरै ओंखारदों आंबो मिथिया आंखौ फिसाजोआ बुंहरनायावसो इउटुबाराव जेथिया नुदों फिसाजोआ बेयाव बुंहरनायावसो आं मिथिफैदों बिदि बिदि बुदों आं हिनजावखौ रायदों आं माहा नोंखौ बुदों होननानै बेखिनियानोसै बे खोथाखौथ' आङो जेनेबा मिथिस्रायाबो फैसा जादों ना मादों आं बे खोथाखौनो मिथिस्राया बिथाङा फैसा लादों ना मादों आं बेखौबो मिथिया बेखौ सासे मानसिया फैनानै बिदि बायदि बुंनो थिनदोंनो बेवहाय बिथाङा माने बिंग्रि मानसि बिथाङा बुंबाय रबाइदा फैदों होनना बुंदों आंबो गैयामोन न'हाय बे भिडिअआ थारैनो नंखायसो दिनैहाय जोङो मिथिनो मोन्दों सासे रबार्ट मुंनि व्यक्तिया बुद्धि खालामनानैहाय अनिल मोसाहारिखौहाय फासायनो थाखायसो बे भिडिअखौ खालामदोंमोन होननानैहाय जों मिथिनो मोनबाय स' लोगोफोर बेफोरबायदि भिडिअ भाइरेलखौहाय मानो होनांगौ जाखो दिनैहाय अनिल मोसाहारिया रायजोफोरनि नोजोरावहाय थाखा थगायनानै जाग्रा UPPLनि सासे थाखा थगायसुला होननानै नाम मोनबाय स' लोगोफोर बेफोरबायदि भाइरेल हगारनानै होनाया मोजां जादोंना गाज्रि जादों नोंसोरो कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरदो लोगोफोर दिनैहाय गेरेमसा बसुमतारी बायदिया UPPLखौहाय हामजाया आरो UPPLआ गेरेमसा बसुमतारीनि थाखाय मासे जिबौ गांसो बायदि बिस गोनांसो बेनिखायनो दिनैहाय गेरेमसा बसुमतारीया एसे दायखौनो UPPLखौहाय बदनाम होनायखौहाय जों नुनो मोनदों रायजोफोर दिनै गेरेमसा बसुमतारीया अनिल मोसाहारिखौहाय बिगुर बिसिनांगौ होननानै बुंदों नाथाय बिगुर बिसिनांगौआ गेरेमसा बसुमतारीखौसो बिगुर बिसिनांगौ होननानै आं सानदों दिनैहाय आरोबाव आङो बेखौनो खावलायनो सानो दे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय अनिल मोसाहारि सारखौ दिनैहाय नोंथांखौ जुदि गेरेमसा बसुमतारीया एसेबां बदनाम होबायब्ला आरो नोंखौहाय जुदि UPPLनि होननानैहाय बदनाम होनानै थाखा थगायनानै जाग्रा थाखा थगायग्रा थगायसुला होननानैहाय जुदि बुंबायब्ला
नोङो नैबे गेरेमसा बसुमतारिखौहाय ओरैनो हगारनाय नङा होननानै आं सानो। मानो होनोब्ला गेरेमसा बसुमतारिनि भिडिअ हगारनाया बांद्रायबाय, UPPL खौ रायनाया बांद्रायबाय। बेनिखायनो आं सानो अनिल मुसाहारि सारा गेरेमसा बायदि इउटुबारखौहाय थारैनो साजा होथारनांगौ होननानै। बेफोरबायदि इउटुबार्सआ जुदि थायोब्ला, नंखायखौनो नंगौ होननानै जुदि भिडिअ हगारनानै होयोब्ला, ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय पाब्लिसिटि खालामनानै होयोब्ला समाजा गुबुंले जागोन। गामि गेजेरनि बुजियै जाम्बा जाम्बिफोरखौहाय गेरेमसा बसुमतारिया दिनै गुंग्रा बानायनो सानदों। बेनिखायनो आं सानो अनिल मुसाहारि सारा नैबे सप्तासेनि गेजेरावनो गेरेमसा बसुमतारिनि माखासे एक्सन लानांगौ होननानै। स' रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो भिडिअ होनायनि थाखाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। आरो सोरबा जुदि आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आंनि बे पिटांकि ब्लग चेनेलावहाय। गोजोन्थों रायजोफोर, भिडिअआ गोलाव जाबाय। आं बेसेखिनियावनो भिडिअखौहाय फोजोबनाय जासिगोन। जै बर' हारिनि।